आंनि एग्जामनिफ्रायनो ब्लग बानायनो हायाखै आङो। हासबेन्डआ थांनो ओंखारबाय जोंहा। आंनि हासबेन्डआ थांनो ओंखारबाय। फैसाथ' आंनियाव गैखाया दा। बाहाय होलांबा हामगौमोन। हाय लोगोफोर, आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। नै हासबेन्डआ थांसिगोन, आंनि हासबेन्डआ। आं बिखौ दोननानै फैनि गारिसिम, बाससिम दोननानै फैनि। ओमफ्राय बिखौ दोननानै आरो आङो टंला टाउनाव थांनो नांगोन। थांनो ओंखारबाय। फैसा गैया आंनियाव। बाबुआ फैसा होगोन आंनो। लाबो। बा गावहाबो लागोन आरो फैसाखौ माखौ लागोन जासोदो बियो। फैसा हिसाबखौ बाबुआसो खालामो जोंहा नै। मा होननाय स्टाइल जाखो बेलाय? तास गेलेनाय बायदिसो होबाय। बा बिफा फिसाला खुदुमलायबायनो। समान समान जाबाय, बिखौनो खुदुमबाय थायो दाबो। हासबेन्डखौ दोननानै फैबाय। नै बाबुआ ओंखाम जाखांना टिभि नायबाय थादों। ओमफ्राय बासआनो फैबायमोन। एसे गोजाननिफ्रायनो नुहुरना जि स्पिडआव थांनानैसो लोगो हमहैदों बासखौनो। ओमफ्राय आरो हासबेन्डखौ बासाव थिखांना हरना टंला टाउनाव थांबाय आङो। एटिएमआव फैसा गैखायामोन माने। हासबेन्डनियावबो फैसा गैयामोननो। 10 थाखा बेसेबांमोन? 300सेल'सो होलांनो मोनबाय आंनो फैसाखौ। ओमफ्राय साननैसोआव एसे खरसाबो जाबाय नालाय। ओमफ्राय आङो सिदानो एटिएमआव थांनानै फैबाय। एसे बाजारबो खालामना लाना फैबाय। ओमफ्राय खामानि मावनाय मानसिबो दङ, मिस्थ्रिफोरबो दङ। नै लोगोफोर, फान्थाव लाना फैदों आङो। फान्थाव सावनाय बाथोन जानो इस्सा जादों, बेनिखाय फान्थाव लाना फैदों। ओमफ्राय दा फान्थावखौ सावनि आरो बिथिंजाय आइया भाजा बानायबाय थादों। मा भाजा बानायदोंथाय? सिब्र'नो। ओमफ्राय सिब्र' आलु बिनखौ लाना फैदोंमोन आङो। ओमफ्राय नै फान्थावखौ सावनोसै, ओमफ्राय बाथोन सिफ्लेना जानि। नैयावनो सावगोन, गेसावनो। अर जलायाखै नालाय, बिनिखायनो बेयावनो फान्थावखौ सावनोसै। एसे अरखौ खम होनि। बरहिया मोनबाय, सावखांबाय। बानलुखौबो सावनानै बाथोन बानायबासो गोथावसिन जायो। जि बरिया जाबाय नै बाथोना, जि मोजां जादों। बाथोनानो। बाबुजों श्रियाजों टिभि नायबाय थादों। मिनिदों टिभि नायनानै। श्रिया टिभि नायदों आदाजों। बिमायाबो ओंखाम संहैदों, आंबो ओंखाम संदों। श्रियाखौ लानो रावबो गैया। नै बाबुआसो लाबाय थादों। रावबो गैया ना श्रिया? रावबो गैया, आं आदाजों दं होन। आं आदाजों दं होननो। दे आंखौबो हो दे, चुमु। श्रिया बिमाया ओंख्रि संहैदों, आंबो ओंखाम बहायना होदों। खामानि मावग्रा दङ। टिभि नायदों। फुथुला फुथुला नायनायखायनोथ' मिनिदों श्रियाया। जोंहानावनो लाबोना दोननांगोन श्रियाखौ देरबाथाय ना। श्रियाया जोंहानि जासिगोन ना श्रिया? श्रियाया जोंहानि जासिगोन। जोंहानावल' थायो श्रियाया। देख्रेब दं। दालि संनो बेखिनियाखौ रेडि खालामना लाबाय।
बाबुनि एग्जामनिफ्रायनो ब्लग बानायनो हायाखै आङो। एग्जामाव आरो आं मबाइल दांबाय थाबा बाबुआबो मा होनो हिहा नाङो। दांना खिथिबाय थानोबो हायाना एग्जामाव मबाइलखौ। ओमफ्राय एग्जाम जोबनाय लोगो लोगो न'नि खामानियावनो ओरैबायदि बेस्थ' जाबाय माने भिडिअखौ बानायबाबो माने एडिट खालामनोनो सम मोनै बायदि जालांबाय बेनिखायनो आङो ब्लगफोरखौ बानायनाय जायाखैमोन। बानायनोलाय लुबैबाय थायोमोन। ओमफ्राय सानैसो आगैमोनाबो आंखौ नायबाय थायो आं मिथिनाय बायदिब्ला आरो ओमफ्राय बिसोरखौ मिस खालामो आगैमोनखौ। आं भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोनजों रायलायनाय बायदि मोनो। ओमफ्राय मिस खालामबाबो आङो ब्लग बानायनो हायाखैमोन। अमा बेदरा एवनानै एक्सट्रा थाव ओंखारबाय बेदरनिफ्राय। दासो हाइजें रुसुन देनायखौ होनि। आलु होआ इयाव जेबो होआ बेबायदिनो भाजा गोरान बानायना होनोसै दै एसे होनानै। वान टाइम डिशआवसो होदों आङो नै बादुरिया। खांसि सुनो थारगोनायनि पापर बानायदों बाबुआ। अमा बेदर जाया बा नोङो? आमायजोब्बाय जाना जाना। आमायजोब्बाय? जानो हाला आं। अमा बेदर जानो हालायानो बाबुआ। पापर बानायना लादों दालि ओंख्रि पापर। दहायनि भाजा दङ एसे खामजोब्बाय। जोंबो जानोसै बाबुजों आंजों। नै वान टाइम डिशआवनो लाबाय जोंबो। दालि पापर ओमफ्राय बाबुनि दहायनि भाजा दङ एसे।